여기 गोजौआव खामजोब्बाय सेस खालामनानै आङो हथातसो मिथिनानै आङो फैबाय आं फैब्ला बे दखाना गासैबो खामजोबखाबायमोन आं गोबां दुखु मोनदों मानो होनोबा बे दखाननि गेजेरजोंनो आंनि नखरा थांनानै दङमोन फिसाफोर सानै दङ बिसोरखौ फोरोंनाय नखर खांनाय दखाननि गेजेरजोंनो दङमोन मानोना जोंहा जेबो बेबायदि दस्रा बिजनेसफोर गैया जेबो नखरा गोबां खस्थ'जों सोलिनाय नखर जानायलाय आं जोबोद नुफैनानै दुखु मोनदों बे सर्ट सार्किट कारेन्टनिफ्राय जादों खारन बेयावथ' कम्पिउटारनि खामानि जाजोबो बेयाव गुबुन गुबुन मोनथाम बे मोननै रुमा गासैबो कम्पिउटारनि खामानि स' बे मोनथाम रुमाव बे गेजेरनि रुमा खुब बिराद प्रिन्टार दङ कम्पिउटार दं आरो इनभार्टार माबा माबि दं थ' बेवहाय दखान बन्द खालायनानै थांनायाव हयथ' महाबा एसे लुज दंमोन नामा बे लुज थानायखाय हयथ' कारेन्टआथ' लुज जायोब्ला स्पार्क जायो अरखि जोङो थ' बिजों लासै लासैनो हयथ' लेखाफोर मेरला थायोथ' दा बेफोर माने बै कारेन्टनिफ्राय ओंखारनाय अरखिया नांनानै खामदों जानो हागौ आरो थ' बेनाथ' गासैबो खामजोब्बाय जेबो गैया थायाखिसै कमप्लिटलि बिनि जे गासैबो जे सम्पति जोब्बाय आरोखि खामजोबदों दा बे मोननै रुमाव माखासे आधा खामबाय मोननै रुमनियाबो थ' दा बहुत खति जाबाय आरो गोबांथार खति जाबाय दा खोमोरनो हाबाय पाब्लिकफोरनि हेफाजाब आरो लास्टलि फायार ब्रिगेडबो फैबाय दा गुबुनावहाय गोसारनो हागौमोन दा बेनिखायनो गासै पाब्लिकफोरखौ हामबायनो बेबायदि खुब खस्थ' खालायनानै अरखौ खोमोरनायाव हेफाजाब होनायनि थाखाय बे दखाना खामनायखौ जों नुदों माबोरै खामनाय बे दखान खामनायखौथ' आंथ' नुवाखसै जाहैबाय आङो न'आव थांबायमोन न'आव दंमोन ओमफ्राय गामियावहाय मादैनि हाबा दं नालाय फिसालानि बेयाव आं दंहैयोमोन ओमफ्राय दा आंनि जि हासबेन्ड बेबो थांबायमोन बन्द खालामनानै आङो हथातसो मिथिनानै आङो फैबाय आं फैब्ला बे दखाना गासैबो खामजोबखाबायमोन आं गोबां दुखु मोनदों मानो होनोबा बे दखाननि गेजेरजोंनो आंनि नखरा थांनानै दङमोन फिसाफोर सानै दङ बिसोरखौ फोरोंनाय नखर खांनाय दखाननि गेजेरजोंनो दङमोन मानोना जोंहा जेबो बेबायदि दस्रा बिजनेसफोर गैया जेबो नखरा गोबां खस्थ'जों सोलिनाय नखर जानायलाय आं जोबोद नुफैनानै दुखु मोनदों दा बेखौनो आङो बुङो आङो दा जेबो बेयावहाय बुस्थु मोनसेबो गैला बुस्थुआ गोबां दङमोन जेनाखि सिल स्टाम्प बानायग्रा मेचिन बेखौबो आङो दाख्लैसो हासबेन्डनो बख'नानै होदोंमोन नाथाय बेबो गासैबो थांजोब्बाय आरो कम्पिउटार गोदान बेखौबो दाख्लैसो लायनाय जादोंमोन दा बेबो खामफाजोब्बाय दा बेखौनो आङो मोनसे आर'ज आङो खावलायबाय जेन' दानि सरकारनि जे सारमोननिसिमबो आं खावलायहरनाय जाबाय गाहामैनो जेन' आङो बेफोरखौ मोनसे अनसुंथाइफोर होयो उननि समफोराव जेन' मोननो आरो बेफोरखौ मोनफिननायनि गेजेरजोंनो आंनि नखरखौ आं मोजाङैनो जेन' सालायलांफिननो हायो बेखौनो आङो बुंथिनाय जाबाय दा लसआथ' गोबाङैनो जाबाय बेयावहाय बुस्थुफ्रा गासैजों दाख्लै लायनायाबो 50,000 बारामोन 60,000नि आङो मालखौ लायदोंमोन आरो टटेल बेयावहाय बुस्थुआ बेबायदिनो 2-2.5 लाखनि बुस्थु दङमोन आरो गासैजोंहाय दा बेफोर गासैबो लस जाजोब्बाय थांजोब्बाय आरो खामजोब्बाय औ कारेन्टआ सर्ट जादों होननानै बुंदों मानोना बियो न'आव थांबायमोन दा न'आव थांनानैहाय खामनायखौहाय बहाय माखासे दखाननि मानसिफ्रा नुनानैहाय फन बुदोंमोन दा फन बुनायाव फनाबो नांद'यियाव जि खाथियावनो दखान होदों ओरै बिबोनां खाम्फा हटेल खुलिना दङ बिथाङा थांनानै आंनि हासबेन्डखौ लायदों आरो गोबां रायजो राजाफ्रा बेखौहाय बेबायदिनो खोमोरनायनि गेजेरजोंहाय बायख'नो नाजादोंमोन नाथाय हायाखिसै दा गोबावनि उनाव दसेनि उनावसो खोमोरनो थाखायहाय फैबाय दा मोजाङैनो खोमोरबाय नाथाय बुस्थुआ मोनसेबो थायाखिसै आरो बेनो जिथुनाखि दा नोंथांनि बे दखानखौ जों खामनायखौ नुदों माबोरै जानाय बियो बेथ' आंथ' ओरैनो न'आव थांबायमोन बन्द खालामनानै बे समावनो फन फैबाय फनाव बुंबाय नोंनि न'आ खामबाय दखाना बे समावनो आंबो ओंखायनो फैनानै नुफैबाय आं नुफैला खामजोबखाबायमोन जा हागौ रायजोफ्रा दै सारबाय हानायमानि बेनिफ्रायथ' कारेन्टबो गैया दंखलजोंनो सेबसेबैहाय सारनानै खोमोरनो हाबाय बेखिनि आरो बे जों खोमोरग्राबो फैनाय नुयो खोमोरग्रा फैब्लाथ' मथा मथि
हाखाबायानोमोन गैखालिमोन होमब्लाबो बिसोरबो सारनानै थांबाय दा बेसेबांसो मुल्यनि मा बुस्थुफोर खालामदों ओरैनोथ' कम्पिउटार गंथाम दंमोन लेपटप माबि दंमोन प्रिन्टार 2 लाखनि खाथियाव खालामदों आरो ओरैनो कम्पिउटारनि अनगायै मा बुस्थुफोर दं ओरैनो डकुमेन्टस ओरैनो मानसिफोरनि डकुमेन्टस दंलाबायोमोन दा खामजोब्बाय गैला जेबो एडमिट दंमोन जेरक्स खालामनो गालांनायफोर स्टुडेन्टफोरनि बेनो आरो ओरैनो बेसेबांसोनि बेसेननि जागोन गासै लस जानाया औ लस जानाया गासै बेसेबां 2 लाखसो जाबाय आरो 2 लाखसोनि औ नों थाफानोबा जिथुनाखि नोंथांनि दखान बे दखानखौ जोङो खालामनायखौ नुदों माबोरै खालामनाय बियो बेथ' खोनानाय बायदिब्ला आंथ' नुवाखसै स्पटआव गैयामोन बियो हयथ' सर्ट सार्किट जादों आरोखि बे कारेन्टजों ओरैनो मा दखानमोन आंनाथ' ओरैनो नेचारेल फ्रुट जुइस बारमोन एन्ड रेस्टुरेन्ट बे मोनो आरोखि ओरैनो बेसेबांसोनि लस जादों ओरैनोथ' फ्राय